पुराने डोमबोट आफ्टर 31 years परे स्विच गेट खुलो गई रिजता तामनी बागे हंगाई तिप्रावो कोई एक दिन धरे वही वातई हाइमानी थासी थागलिया इनके आशक खाई न तुई बांग सुपा आशक खाई न तुई बांग सुपा का बाध्यता खाई तिप ओ डोमबोट स्विच गेट खुलो गई देना नका हंगाई कबांग मा थाई जागा रगो तुई लोमै थांबायसा खेतो लमखा बुनी पुखरी लमखा गांगे बाक्सा जागा नगरक बायि गोबांमा बरक थैबायखा अबनि बागैनो तिप्रा हास्रिनि बरक गोबांमा वाना लायजाक तामु बंनो बाहायबो अंगै थांनो हबनो जतनि बुखानो वाना लायजाक हंकाय ताबो खय हास्तायो टाउन रगो हंकाय गोबांमा तुइलमै तुइ मोसां जरा याकुं जरा रक अंगै तंका हंकांकै लामो रकसे आरमलाय तंलाय सिउ लामो आसे खै आबो सबायखा ताबक तो तामो हंकाय तुइबो गोबां माब्ला गा आरमबो फायका हंकायबा बहक तंजामा मारमलायो बाक्सा जागा हंगाबो टंगथक आनंद मेला टंगथक मेला अब ते वातै सिजन टंगथक मेला रखो बुइनिंके आजिनानि लाम तिप्रा सरंगे थुयो तिप्रा सरंगे हाकवागै थुबायो नकबायै थुबायो तिप्रा सरंगे कपाल बेमन ताय कागलिया बहुत साकांगे बुखारो योगै थायो बुखा खाममा हायै थायो yang आनंद मेला रक खुंनाय रक बो ताबो जों तैलम थांबायखा गोबां मा जागा रक नायदि पूरा सै फुल अबताय साइलाब करिखा कोई एरिया अब पूरा कंडीशन अनेक खराब आसे खाइनो कंडीशन खराब बाहाय बंग साइमालिया मताय रंग साइमान सिनाय अबनो जतन प्रार्थना थाइबेदि मतायनि खानि आसिक बायफोन बाथा गै थांका गायताय किसा साखामो जागा बायजालबो तुइरक लमै थांबायथा पुखरिरक बाय थांबायथा गोबांमा नाजि बाक्सांका आरमलाय दंगो अनेक दैनि खेतनि माइरक जे आं ताबक तंमानि बायजाल एरियाबो तुइरक लमखा नायबदि बाक्सांकायबो आरमलाय सि तंलायसिउ तामंके दैनि पुखरिरनि आरक खायताब्ला ताबक तो तुइबलम जाना फारंगै बुसुक जरा तै हिमाले खाखलाब जरा तै ताय किसांगाय अबसे अंगै थानाय ततरा जरा रक खाखलाब जरा तै आसे जरा अंसा बाहाय दंनो बहुत कंडीशन खराब तिप्रानि बरक रक बहुत कंडीशन खराब तिप्राव आसे खाय इंका तामो बरक दंनो बाबु था बायनि नायखा मताय रक खायसि मालिया